बिटिसिआव बिपिएफ हानजानि दैदेननायजों गोदान सरकार जासिगोन बिनिनो समायखिरा लानाय हाबाफारिया गाबोन अलमस्ट थियारि जाजोब्बाय मा फोरमायगोन जागासिनो दङ एसे खस्थ' जादों माने समायखौ खम मोनबायना होमबाबो बिराद खस्थ' मस्थ' बानायबाय थादों दिनै मोनानि बिथोराव जोबनांगौ बियो आरो जोंथ' माने नुबाय थादों बयबो माने खुसि बयनिबो मोखाङाव रंजानाय मोनसे फैदों आरो बेनो प्रमाना आरो 28टा जों एबसलुट मेजरिटि 28टा खम खोथा नङा बे खिन्थु दे गतिके मोजाङैनो जागोन गाबोन आरो जों जायखौ लेंहरनांगौ लेंहरजोब्बाय मथा मथि आरो बे बिभिन्न काउन्सिलनि हेडफोरखौ जों लेंहरदों जेसेबां काउन्सिल दं आसामाव आरो त्रिपुरानि राजा बिथाङाथ' फैगासिनो दं अलरेडि मिथिबाय जोङो आरो मेइन आलासियाथ' मिथिगौ बयबो खोनाखाबाय जोंनि गभर्नर सार थागोन चिफ मिनिस्टार थागोन चिफ मिनिस्टार सारजों लोगोसेनो बिनि केबिनेट जिथु दल गासिबो फैगोन बायदि होनहरदों केबिनेट मन्थ्रिफ्रा आरो एमएलएफोर थागोन आरो जोंनिफ्राथ' थाखाबाय आरो माने बिर'धि दलपति देबब्रत शइकिया ना बिथाङाबो फैगोन होनदों लेंहरबाय जोङो आरो बिर'धि जोंनि माखासे लिडारफोरखौ जों लिंदों मथा मथि रावखौ बाद होआखै बयबो थागोन गाबोन बे मोजां दिन आरो भट टेकिंआ बधय चिफ सेक्रेटारियानो एडमिनिस्ट्रेट खालामगोन 10 जनसो इएमखौ गाबोन होग्रोनाय जागोन माखासेखौ नायनानै उनाव खालामनाय जागोन आरोखि बेबायदि जोंनि प्लेनिं रायजो राजाफोरा जिरायनो हानाय बायदि बेसेबां जिरायनो हानायाथ' आंथ' बारा थोनाय बायदि नंबावाखै दाबो जेनेबा गसंनानै थानांसिगोन एसे माने जिबायदि फैनो नागिरदों जेरैनिफ्रायबो जायगाबो फिसा जाबायना जागोन एडजास्ट जागोन बेबायदि प्रग्रामथ' जाबाय थायो जोंनाव बेजों लोगोसे हाबाफारि सार माबायदि हारिमु आयदा माबा माबि बेफोरबायदि थागोन मोननैसो मोसानाय मानाय थागोन एसे आरो जोंनि कालसारखौथ' जों देखायनांगोन ना बाहेरानि आलासिबो थागोन नालाय जोंनि कालसारखौबो मोननैसो आइटेम दोनदों जोङो बेखौ खालामगोन आरोखि मोनानि हाबाफारि आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा दा आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै मोनानि बधय थानाय नङा नामा